गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय नोंथांमोननो बयनोबो बिथां निरन्जन ब्रह्मआथ' बुंथिखाबायनो मा थांखिनि थाखाय दिनै जों बाहाय प्रेस कनफारेन्स खालामदों। आङो बेखौनो बुंदेरफानो लुगैयो दुलाराय बर' समाज आफादनि जानानै आं आफादगिरि बेनेन्द्र बसुमतारी सिगाङावबो बिथांनो जोङो मदद होखाबाय आरो खोथा होखाबाय जे ट्राइबेल संघनि जानोखि समस्याफोर बेफोरो गासैबो जों बर'फोरनिबो समस्या मानोना बर' समाजा बा बर' फोलेरा बे ट्राइबेल संघनि गुवार आफादनि सिङावनो थाखानाय जोंनि बे समस्याफ्रा जुदा जानो हाया। ट्राइबेल संघनि समस्यानो जोंनिबो समस्या बरन्स बिनि गेजेराव आरो गुबुन ट्राइबेलफोरसो दंबावो। दा बिनिखायनो आं बेखौनो रिपिट खालामफिननो आरो बुंदेरफाबावनो सानदों जे दुलाराय बर' समाजनिफ्राय जों जेब्लाबो मदद होगोन आरो बे इस्युआ जाय बाथ्राखौ बिथाङा बुंथिबाय जे थांनाय 4 जानुवारियाव नटिफिकेसन होनाय जोंनि बिटिसि सरकार तरफनिफ्राय बियो जोंनि थाखाय जोबोद डेट्रिमेन्टेल माने खथि खालामगोन बियो बर'फोरनि थाखाय। मानोना बर'फोर आरो लोगोसे दस्रा ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्टखौ आघात ओरैबायदि होनाय कारना जे जों जायखौ लानानै दासिमबो बिराद गिदिर मोनसे आसामनि समस्याखौ समाधान खालामनो हायाखै, आसुआबो हायाखै, गभर्नमेन्टनि उनाव गभर्नमेन्ट फैनानैबो बिसोरो दाबो बाहेरानिफ्राय फैनाय बहिरागतखौ होखारनो हायाखै। दा बे बाहेरानिफ्राय फैनायफ्रा जेरैहाय माने जेबो गैयाबालानो नै मैयासो फैनायफ्रानो आधार कार्ड आरो भटार कार्ड बायदिसिना जेरै बिसोर दिहुनफैनो हादों। दा जोंनि गेजेरावहाय जेराव एक्सक्लुसिव 6 शिड्यूलनि सिङावनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय दङ एक्सक्लुसिव प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेलनि थाखाय बे जायगाफ्रावबो बिसोरो जुदि थानानै दाथ' बाय बिथाङा दहाय होननाय बादि गरखाफोर जायफ्रा जुगे जुगे बाहाय थानायफोर दङ फरेस्ट डुवेलारफोर जेरै बिथांमोननो जुदि हा एलटमेन्ट होनांगौबा बे आइडेन्टिफिकेशनखौ जोंनि गेजेराव बा जोंनिफ्रायबा बिथांमोना आधार बियो माबा बियो बे बियो भटार आइडि बियो किन्तु सामान्य जे बे मोनसे गरखा सार्टिफिकेट जोंनो जुदि हा एलटमेन्ट मोनोब्ला बाहाय जे बेसेबां गिदिर घापला जानो हागौ बा बे 2 नम्बरै जे ओंखारनो हागौ बे बाथ्राखौ जों बयबो साननो हायो। आरो जुदि बेबायदि जायोब्ला जोङो बा सरकारा जे उद्देश्ययै हयथ' बिसोरनि साननाया जुदि मोजांब्ला किन्तु बे मोजांखौ बिथांमोनहा गाज्रि धरननि बेखौ मिसएप्रोप्रिएट बा मिसइउजबो खालामनो हानायनि जथेस्थ' स्कप दङ। जों बिनिखायनो आं बिथां निरन्जन ब्रह्म बुंनाय बादिनो बुंफानो लुगैयो जे सरकारा जाहाथे बे डिसिसनखौ रिभिउ खालामो आरो रिभिउ खालामनानै क्लियारलि बुङो बे दोंथामल' लाइन होनानै मोनसे नटिफिकेसन होनानै जे गरखा जाति सार्टिफिकेटआनो हा एलटमेन्टनि मोनसे डकुमेन्ट बेसिस जागोन होननानैल' बुंनाया बे एनाफ नङा। एफा गिदिर माने भबिष्यत लानानै बेबायदि फिसा मोनसे सोदोबजोंनो एफा गिदिर डिसिसन लानो नागिरनाया जोंनि गाहामनि थाखाय नङा बियो। जों बिनिखायनो बिटिसि गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामो जोंनि तरफनिफ्रायबो जे जुदि नोंथांमोना सद इच्छा दङब्ला बेखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनो बे जिनिसखौ रायजोफोरनो मिथिहोनाया मोजां। नङाब्लाथ' जोङो बेखौनो बुंगोन ब्लान्टलि जे बे डिसिसना रं माने गोरोन्थि बियो बेखौ नोंथांमोना आयदायाव उइथड्र खालाम नङाबा बेखौ मडिफाइ खालामनानै क्लियार खालाम जाहाथे जेनुइनलि जायफ्रा बाहाय जुगे जुगे जेनुइन गरखाफ्रासो बाहाय माने थानो मोननाय सुबिदा जायो बेबायदि खालामनानै होयोब्ला डेफिनेटलि जोंबो जोंनि खौसेयै थानानै सान्ति मोननाय बा गोजोननाय जयैनो माने उन्नति जानायखौ जों जेब्लाबो हांख्रायो दावराव दावसि गैयाजासे खालि बेखौ दस्रा एलिमेन्टफ्रा जाहाथे मिसइउज खालामनो हाया बे जिनिसखौ जुदि पाक्का खालामनो हायोबा डेफिनेटलि आं सानो जे ट्राइबेल संघ बा दुलाराय बर' समाज बा गुबुन जायखिजाया ट्राइबेल आफादफ्रा बेहाय माने आपत्ति थानाय नङा। बे बाथ्राखौ जोङो सिगांफ्राव अन्य धरनि बा गुबुन रोखोमैबो जोङो फोरमायखाबाय आरो आं बुंदेरबावनो लुगैयो जे जिहेतु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जे बे इलिगेलि अकुपाइ खालामनानै थानायखौ होखारनो थाखाय जोंहा आयेन दंखायो। सरकाराबो जोंनिनो इलेक्टेड गभर्नमेन्ट गावनिनो आन्दलन खालामनानै फैनाय सरकार बेफोरनो इसुमोन बै समावहाय हाइकर्टनिबो गुवाहाटी हाइकर्टनिबो इन्सट्राक्सन दंखायो इन्सट्राक्सन नङा अर्डार दंखायो जे इलिगेल जुदि बाहाय अकुपेन्ट दङब्ला माबायावहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेखौ इमिडिएटलि माने होखारनांगौ खालि खालामनांगौ होननानै। दा जोंना दुखु गोनां बाथ्रा बेनो जे आयेनाबो जोंनि फेभाराव दङ सरकाराबो जोंनि फेभाराव दं आसाम गभर्नमेन्टआबो बिनि फेभाराव दं। जेरै रिसेन्टलि
जे माबाथिङै मरिगावथिङै जे सनापुरथिङै जे होखारदोंमोन बे थिग बेबादिनो जोंनि बिटिआर एरियायावबो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय बे इलिगेल अकुपेन्टफोरखौबो बे हाइकर्टनि अर्डार आरो बे आयेन गासिबोनि मददाव जों जुदि होखारनो हायाबा आं सानो जे जोङो भबिष्यतआव हागोन बेनिखायनो बे माने हाइ टाइम जोंनि थाखाय जोबोद मोजां सुबिदा बियो गासिबो बारा जोंनि फेभारावनो दङ ओंखायनो सरकारा जुदि खामानि मावोब्ला डेफिनेटलि जोङो जोंनि बे बिटिआरखौ बिटिआर एरियानि इलिगेलि अकुपाय खालामनानै थानाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि मानसिफोरखौ जोङो होखारनानै स्रां खालामनो हायोबा जों बाहाय आरो साबसिन माने दावगाबावनो हाबावगोन सरकारा गिदिर गोरोन्थि मावनाय बायदि मावबाय जुदि बिनि सायावहाय जुदि बिटिआरनि गभर्नमेन्टआ रिभिउ खालामफिननायनि जेबो इनिशिएटिभ लायाबा नोंथांमोननिफ्राय मा थांखि लानाय जागोन बेखौथ' दा इमिडियेटलि जोङो बेखौ जोङो बुंनाया थिग नङा खारन बे पर्यायक्रमे आरोखि दाथ' बे जोङो ओरैनो मिथिहोबायल' आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो अलरेडि मेम'रेन्डाम होबाय होननानै जों मिथिगौ जोंनिफ्रायबो लिखित भाबै जों मेम'रेन्डाम होगोन आरो बेयाव जुदि मानियाब्लाथ' हयथ' मा रोखोमनि जे बिथांमोननि एटेनसन लाबोनायनि राहा खालामनाय जायो जों आफादफोरनि गेजेराव बेखौ रायज्लायनानैसो थिग खालामगोन बिटिसि सरकारा बे नटिफिकेसन बानायदों होननानै नोंथांमोना सानो बुंनो थाङोब्ला हयथ' पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानो हागौ आरो नङाब्ला जुदि आंथ' सानो जे जेरावबो पलिटिक्स लागायोब्ला माने जोङो समाजनि बा देशनि बा अर्थनीति जेरैखि जाया आरोखि जोङो उन्नतिखौ माने खालामनो हाया लभसिदाइट जायो बेबादिया आरो बिथांमोननि साननायाव जुदिअ माने सद इच्छा दङब्लाबो जे जोङो जेनुइन मानसिफोरनो होगोन बा होनानै बिसोरनोबो सेटलमेन्ट होनायनि मोनसे बेबस्था लागोन बेबादि होननानै जुदि खालामदोंब्ला थ' बिथांमोना क्लियारलि बा बिनि सायाव क्लियारिटिखौ होनांगोन होमब्लासो जोङो सन्तुष्ट जानो हागोन दा बिथांमोना सिङाव मा उद्देश्य दं बेखौ आं दहाय होननाया हयथ' ओरैनो स्टेटमेन्ट जानो हागौ नाथाय जों मिजिंथियो जे जोंनि एरियानि आरो ट्राइबेलफोरनि बर'फोरनि बयनिबो जयै जुदि उन्नतिखौ लुगैयोबा जाहाथे बयजोंबो गोरोबलायनानै खामानिखौ मावो खुलुमबाय बयनिसिमबो दिनै जोङो बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय जोंनि बिटिआर कोअर्डिनेशन ट्राइबेल संघजों मदद होगिरि माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै जों मोनसे प्रेस मिट खालामदों प्रेस मिट खालामनायनि जोंनि गोनांथि जोबोद जानानै फैदों आरो बे प्रेस मिट खालामनायनि थांखियानो जाहैबाय बावैसो आगोल बिटिआर सरकारा नेपालिफोरखौ माने गरखा हिसाबै प्रटेक्टेड खालामनायनि बिटिआरआव प्रटेक्टेड खालामनायनि जेनोखि नटिफिकेसन जारि खालामदों बिनि सायाव एबा बिनि हेंथायै दिनैनि प्रेस मिटआ जों खालामनाय जादों दा दिनैनि प्रेस मिटआव जोंनि गेजेराव दङ जों बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि 10टा जोंहा 10टा जिल्ला आफाद दं बे जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ लोगोसे जोंनि गेजेराव दङ दिनैनि प्रेस मिटआव दुलाराय बर' समाज आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोन दङ दा दिनैनि प्रेस मिटनि गुबै थांखिया बेनो जाहैबाय जे थांनाय जानुवारि बे बोहैथि बोसोरनिनो जानुवारिनि 3 तारिखआव 3 तारिखआव बिथांमोना जे एग्जिकिउटिभ काउन्सिल बिटिआर जेनोखि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथांमोननि एग्जिकिउटिभ काउन्सिला बिथांमोना रायज्लायदों मिटिंआव रायज्लायना बिथांमोना डिसिसन लादों सिद्धान्त लादों आरो बिथांमोना अखानायै 4 तारिखआव बिथांमोना नटिफिकेसन जारि खालामदों दा नटिफिकेसना बेनो जे बिटिआरनि जायनाखि नेपालि बिथांमोनखौ गरखा हिसाबै बिथांमोना प्रटेक्टेड खालामनाय आरो बिथांमोना लेन्ड राइट होना हा हु बिटिआरनि जेनोखि हा हु एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जेनोखि हा हु बे हा हुनि मोनथाय होनायनि जेनोखि अधिकारखौ बिथांमोना होनो थाखाय नटिफाइड खालामदों नटिफिकेसन जारि खालामदों बियो जों बिटिआरनि एबा बड'लेण्डनि बर' एबा ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय साफ्रोमबो जों थागिबि सुबुंनि थाखाय बियो जोबोद खथिकारक बियो साननो गोनां बियो गिनो गोनां
बाथ्रा जानानै फैदों आरो बिनि थाखायनो जों बिनि थाखाय बिटिआर सरकारनि सायाव जों दुखु मोननाय फोरमायदों। दिनै जों बहुद साननो गोनां जादों जे बिथांमोनखौ गोरखा हिसाबै बिथांमोननो सार्टिफिकेट होनायनि बाथ्रा बिथांमोना नटिफिकेशनाव बेबायदि बिथांमोना लिरदों आरो बे गोरखानि सार्टिफिकेटखौ बेस खालामनानै बिथांमोननो लेन्ड राइट होनायनि हा हुनि अधिकार होनायनि जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाफोरखौ बिथांमोननो माने अधिकार होनायनि जे बाथ्रा बे बाथ्राया एसेबो मोजां जायाखै। जाय बाथ्राफ्रा जोंनि बर' एबा ट्राइबेलनि थाखाय 6 शिड्युल एरियानि जोंनि थागिबि मानसिफोरनि थाखाय जोबोद खहा गोनां। बिनि थाखायनो जोङो बिटिआर सरकारखौ जोङो बे नटिफिकेशननि सायाव बिथांमोननि बे सिद्धान्तखौ रिभिउ खालामफिननो जों बिथांमोनखौ जों खावलायदों। बिटिआर क'अर्डिनेशन ट्राइबेल संघनिफ्राय जों बिथांमोनखौ दाबि दैखांदों। नेपालि बिथांमोनखौ प्रटेक्टेड खालामदों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बावैसो आगोलनो बिथाङा आसामाव थानाय नेपालिफोरखौ लोगोसे बिटिआरनि नेपालिफोरखौबो प्रटेक्टेड क्लास हिसाबै बिथाङा नटिफाइड खालामदों। नाथाय बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टनाव बिटिआर सरकारनाव गोबां खेब जों 2022आवबो जों मेम'रेन्डाम होदों। गोबां दफाजों लोगोसे बिटिआरआव थानाय नेपालिफोरखौ जे प्रटेक्टेड क्लास खालामदों बेखौ उइथड्र खालामफिननांगौ 22आवबो जों होदों आरो 2023आवबो जों बिटिआर सरकारजों रायज्लायदों आरो जों मेम'रेन्डाम होदों। आरो नै बे दाख्लैसो थांनाय 2024नि जुलाइ मासनि 17 तारिखआव जोंनि बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघआ गासैबो जोंनि बिटिआरआव थानाय ट्राइबेल अर्गेनाइजेशनफोरखौ जोंनि ट्राइबेल माहारियारि आफादफोरखौ लानानै जेरै साहित्य सभा एबसु आरो बेबायदिनो राभा साहित्य सभा राभा हाजं गासिखौबो गार' स्टुडेन्ट गार' साहित्य सभा लाजोबनानै जेराव बर' समाजबो दङमोन गासैबो जों ज' जानानै काजलगावनि मिउनिसिपालिटिनि जेनाखि मोनसे कमिउनिटि हल दंमोन बेवहाय क'अर्डिनेशन कमिटि बिटिआर ट्राइबेल संघनि दैदेननायाव लिंथुमनायाव ज' जादोंमोन। गासिबो जोंनि ट्राइबेल माहारियारि आफादा जोंखौ मदद होदोंमोन। बिटिआरआव थानाय हा हुनि जेनाखि जेंना ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जेनाखि एनक्रचमेन्ट नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा जेनाखि आग्रासन खालामनानै गाग्लोबनानै दङ जोंनि सायाव बेफोरनि मुक्तिनि थाखाय बिनिफ्राय बोरै जों उदां मोनगोन बिनि थाखाय जों रायज्लायदोंमोन। गासिबो माहारियारि आफादा जोंखौ ट्राइबेल संघखौ मदद होदोंमोन आरो बिनिफ्राय बे हा हुनि जेंनानिफ्राय जोंनि थागिबि मानसिफ्रा उदां मोननांगौ होननानै बयबो एकमत जादोंमोन। आरो बे आल'सनानि मथेनो जों नै बावैसो आगोल गासिबो माहारियारि आफादनि सहि होजोबनानै सिल सहि होजोबनानै बिटिआर सरकारनि मानगोनां जेनाखि CEM मानगेदेर प्रमद बर' बिथां आरो जेनाखि फरेस्ट एन्ड रेभिनिउ EM मानगेदेर रन्जित बसुमतारी बिथांनाव जों मेम'रेन्डाम होदोंमोन। आरो बेवहाय दंमोन जे नेपालिफोरखौ जे बिटिआरआव जे प्रटेक्टेड क्लास हिसाबै नटिफाइड खालामदों बेखौ आसाम सरकारनाव बिथांमोनहा मोनसे प्रेसार होनांगौ आरो आसाम सरकारखौ बे नटिफिकेशनखौ उइथड्र खालामहोनांगौ होननानै जों मेम'रेन्डामाव होदोंमोन आरो जों बार बुंदोंमोन। नाथाय बेखौ खालायालासेनो बिटिआर सरकारा गावसोरसो बेखौ मोनसे आयेन पास खालामनानै नटिफिकेशन खालामनानै नेपालिफोरखौ बिटिआरआव प्रटेक्टेड खालामनाया जोबोद साननो गोनां बे दुखुनांथाव जादों। ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय बर' मानसिफोरनि थाखाय बेयो मोनसे जोबोद इयुनाव खहा गोनां जागोन। गासिबो नेपालियाथ' माबोरै गोरखा जागोन बेबोथ' जानो हाया। गोरखाया गोरखा माखासे प्रटेक्टेड क्लास गोरखा माखासे दंखायो खिन्थु दिनै जाय बिथांमोनहा मालाबाबो बे गोग्लैसोनाय गोरखा नङा जायफोरनाखि शर्मा जायफोरनाखि मा होनो सेट्रि बा नोंथांमोना सोंदों जे गोरखा हिसाबै बिदि प्रटेक्टेड खालामनायनि आन्दोआव माबा जाहोन दं नामा होननानै दा जाहोनखौ जों बेखौनो सानो सरकारा राजनैतिक इस्यु हिसाबै बेखौ लादों। एसे आगोलाव बर' समाजनि आफादगिरि बुंनाय बायदि राजनैतिक मुलाम्फानि थाखायनो जोंनि सरकारफ्रा आरो पलिटिकेल पार्टिफ्रा बेबायदि खामानिखौ मावो। जाय खामानिखौ मावनायनि गेजेरजों जोंनि ट्राइबेल एबा थागिबिफोरनि गिदिर खहा जानो हागौ बे बाथ्राखौ बिथांमोना साननायनि सम मोना राजनैतिक स्वार्थनि थाखाय। दा बेवहाय जों ट्राइबेल संघआ गिबियावनो प्रथमनिफ्रायनो बुंबाय थादों जे जोंनि ट्राइबेलनि राजनैतिक हान्जाफ्रा ज' जानांगौ।
दिनै ज' जानो रोङैनि थाखायनो दिनै गावनि ट्राइबेलनि भटआनो फोरसा फोरसि जानायनि थाखाय सोर बांसिन भट मोनगोन हारसानि भट ट्राइबेल नङै नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोरनि भटारफोरनि भटखौ सोर बांसिन मोनगोन बिनि बादि नांनायाव बिथांमोना बेफोरबायदि ट्राइबेलनि खहा जानाय थागिबि मानसिफोरनि खहा जानाय इस्युफोरखौ बिथांमोना लानो नागिरो बेनिखायनो जों होनदों जे ट्राइबेल एबा थागिबिनि राजनितिक हान्जाफ्रा ज' जायोब्लानो जों रावनिबो आथिं सिङाव थानाङा आरो जोंनि राजनितिक पार्टिफ्रा बेबायदि राजनितिक इस्यु मुलाम्फा आदाय खालामनो थाखाय ट्राइबेलनि खहा जानो हानाय थागिबि मानसिफोरनि खहा जानो हानाय बेफोर इस्युखौ खालामनो गोनांबो जाहैया बेनिखायनो बे सोंनायनि फिननायाव जोंनि ट्राइबेलनि मा इउपिपिएल मा बिपिएफ बिथांमोनहा ज' जानानै जुदि राजनिति गेलेयोब्ला बेबायदि जोंनि ट्राइबेलनि थागिबि मानसिनि खहा जानो हानाय इस्युफोरखौ बिथांमोना लाबोना नटिफिकेसन होनो गोनांबो जाहैया मानोना जों जुदि ज' जायोबा ज' जायैनि थाखायनो दिनै बेफोर खामानिखौ सरकारा मावनो गोनां जाहैदों राजनितिक सार्थखौ पुरन खालामनो थाखाय बेनिखायनो जों खावलायो दिनैनि बे प्रेस मिटआव जे बे आयदाजों लोगोसे जोंनि ट्राइबेलनि एबा बड'लेण्डआव थानाय राजनितिक जेनाखि थागिबि मानसिफोरनि जे सृष्टि खालामनाय जेनाखि राजनितिक पार्टि बिथांमोनखौ जों ज' जानानै राजनिति गेलेनानै जोंनि गेजेरावनो जोंनि थागिबि एबा ट्राइबेल एबा बर'नि गेजेरावनो खुंथाय गोहोखौ गोख्रोङै बड'लेण्डखौ सालायनो हानायनि थाखाय खौसे जानो थाखायबो जों दिनैनि प्रेस मिटआव जों खावलायो दा बाथ्राखौ जोंनि नेहाथारिया बुंसिगोन जों नुनो मोनदोंदि गोबाव सम पेन्डिं जानानै थाबाय गुवाहाटि हाइकर्ट एबा ट्राइबेलनि ब्लकआव जिथु हाबसोना थाफैनाय बिसोरखौ होखारनांगौनि थाखाय मोनसे जिखिनि अर्डार होदोंमोन बेयो दिनैसिमबो जायाखै आरो बिटिसि इलेक्सनावबो बारा गोबाव गैला जादों दा बे खामानिया माब्ला जागोन मानि थाखाय दोनथ'दों बेखौ नोंथांमोना बिटिसिआव ट्राइबेल डेभेलपमेन्ट एन्ड ब्लकआव जेनाखि नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा जाय मानसिफ्रा नटिफाइड नङा प्रटेक्टेड नङा बिथांमोनहा माब्लाबानिफ्रायनो जोंनि बे बिटिआरनि ट्राइबेल डेभेलपमेन्ट एन्ड ब्लकआव साग्लोबनानै दंखायो बिथांमोना गाग्लोबनानै दं बुंनो थाङोबा ओरैबायदि दं माने 3 लाख 4 लाख बिघानि खाथियाव बेबायदि नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा जोंनि हायाव गाग्लोबनानै दं बेखौ उच्छेद खालायनानै थागिबि मानसिफोरनि हाखौ उदां खालामनांगौ होननानै जों गोबां समनिफ्राय जों दावा दाबि खालामबोदों सरकारा नाथाय जोंनि दावा दाबिखौ खोनासंबोआखै लोगोसे प्रदुत कुमार बरा होननाय सासे व्यक्तिया गुवाहाटि हाइकर्टआव बिथाङा पिआइएल होदों जाय पिआइएल नाम्बारा 78/2012 बे अर्डार मथेबो हाइकर्टनि बे अर्डार मथेबो बिटिसि सरकारा एबा बिटिआर सरकारा उच्छेद खालामनो हायो गिनांगौ जेबो गैया जेराव आइननि बाहाय मोनसे अस्त्र दंखायो जेराव हाइकर्टआ बाहाय अर्डार खालामखाबाय बे अर्डारखौ बेस खालामनानै बिटिआर सरकारा दिनैनि तारिखसिमहालागै मानि थाखाय उच्छेद खालायाखै बे जों थागिबि मानसिफोरनि थाखाय बर' मानसिफोरनि थाखाय ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय दुखुनि बाथ्रा जानानै आरो गिनो गोनां बाथ्रा जानानै फैदों जों मिथिदों 2024आव बिटिआर सरकाराबो हाइकर्टनि बे अर्डार मथे बिथांमोनहाबो उच्छेद खालायनाय जासिगोन होननानै बिथांमोनहाबो नटिफिकेसन होदोंमोन नटिफिकेसन होनानैनो बिथांमोना थाबाय नाथाय उच्छेदा मानि थाखाय जायाखै बे जोंनि थाखाय मोनसे साननो हायै बाथ्रा जानानै फैबाय थांनाय जानुवारि जुलाइ मासावबो जों उच्छेदखौ थाबैनो खालामनांगौ हाइकर्टनि जेनाखि निर्देशना बे निर्देशनाखौ भित्ति खालामनानैनो बिटिआर सरकारा उच्छेदखौ थाबैनो खालामदों नङाब्ला जोंनि थागिबि एबा ट्राइबेल बर' मानसिफ्रा जोबोद खैफोद सिमानि खाथियाव सौहैबाय जों बेखौ बिटिआर सरकारखौ आरो इएम रन्जित बसुमतारीखौ मानगोनां सिएम प्रमद बर' बिथांखौ जों अबगत खालामबावदोंमोन बिथांमोनहा बिनि सायाव मोजां राहा लासिगोन होननानै जोंनो खोथाबो होदोंमोन नाथाय कार्य खेत्रआव दिनैसिम जों बिनि मोगथां महरखौ नुनो मोननाय जायाखै बे दुखुनि बाथ्रा